थारैनो आंनि खाफाला जोबोद लाखि। आदाया आंखौ उन्दैनिफ्रायनो एसेबां खस्थ' खालामनानै फेदेरबोबाय फोलावबोबाय आरो आङो दिनै बिनि थाखाय एसेबां गिदिर सोमोनांनाय बेमार लाना फैबाय। थारैनो आदानि गोसोआव जोबोद दुखु दं आरो आंनि खाफाला जोबोद मोजांदि बेबायदि सासे अनसुला बिदा मोनदों आङो, जेराव आंनि गासैबो खामानियावनो आंखौ जोथोन लायो, अनसायो गावनि बिनानाव होननानै। थारैनो आं जोबोद लोखि गोनांमोन। आरो गुबुन फारसेथिं राखेब, दिनै आंखौ मुगिया मुजुआ गावनि खालामनानै लानो नागिरदों। थारैनो आं जोबोद लोखि गोनांमोन। नाथाय आंबो बावनो हाया राखेबखौ एसे गोबाव मोजां मोनबोनानै आं दिनै बेखौ बोरै बावगारनो। आंनाव बेमार जादों मालाय मा जानो, नाथाय गोसोथो दं। थैसान्दि आं बेजोंनो थानो लुबैयो। ओइ हायना, ओइ जाम्बि, मा सानगासिनो दं नोंलाय? जेबो सानाखै आङो। माबा मोनसेथ' सानदों नोङो। नंमारगौ, आं जेबो सानाखै। दैसो लोंनो फैदोंमोन आङो, बावलायलांबायसो आं। दरनि बेल गाबलायनाय खोनालायि मा सानदों नोंलाय हा जाम्बि? माला दरनि बेल गाबखो? आं माथो खोनायाखै। गोसोआव माबा माबि सानबाय थायोब्लाथ' मा खोनागोन हा जाम्बि? हगार आंखौ। हगारा आङो, गावनि दै गांनायखौनो लोंनो बावलायलायनाय। हगार ना प्लिज, दानो आदाया नुफैगोन। हायना, नोङो बारा इसिबां सानब्रेनानै गावनि गोसोखौ लोरबां खालामना लानो नाङा। आं दंना, नोंनि अनजालु राखेब दङ। नों जेबो जिंगासिनो नाङा, गासैबो मोजां जालांजोबगोन लासैयैनो। नोङो आंनि जाखासिगोन हायना। इसोराबो नोंखौ आंनिफ्राय सेख'ना लांनो हानाय नंला, मिथिबाय? बेनिखायनो नोङो जेबो जिंगासिनो नांला। राखेब, साननांगौ गोबां बाथ्रा दङ आरो आङो नोंथ' मिथिखाबाय आंनि बेमारा थाबैनो हामग्रा बेमार नङा। आं माब्लानि समाव मा जालांगोन जेबो सानस'नो हाया राखेब। आंनि बेमारा जोबोद सानजाथाव बाथ्रा। आं सानाखैमोन मालाबाबो आंनावदि बेबायदि जागोन होननानै। नाथाय दिनै नोङो सासे थार जोहोलावमार राखेब। दिनै आंनि बेमारखौ नुनानैबाबो नोङो आंखौ मुगैया मुजुआ दिनै गावनि होननानै गनायना लानाया, नोंनि जायगायाव जुदि सोरबा गुबुनमोनब्ला मा लांखावनो आंखौ नेवसिलांसिगौमोन। नाथाय नोंनि थार अननायाव राखेब आं दिनै जोबोद गोजोननाय मोनदों। बिब्दियैनो नोङो आंखौ अनबाय था राखेब। जेब्लानासिम आङो थांनानै थागोन अब्लानासिम नोङो आंखौ बिब्दिनो अननाय हो राखेब। आंनि गोसोआ गोजोननाय मोनगोन। नों जेब्लाबो आंनिखा आरो आंनिनो थाबाय थागोन। नोंखौ आंनिफ्राय रावबो सेख'नानै लांनो हाया हायना। नोङो आंनिनोखा। नोङो जेबो जिंगासिनो नाङा हायना। नोंनि बेमारखौ आं थाबैनो फाहामगोन। चेन्नाइआव आंहा लोगो सासे दङ, डक्टर मावो। बिजों आङो रायज्लायहरखाबाय। जुलिनि उनाव आङो नोंखौ चेन्नाइआव लांगासिनो दङ नोंनि बेमारनि थाखाय। नों थांगोन ना? जुदि आंनि बेमारा हामोब्ला निस्सय आं थांगोन। र'लै थांगासिनो र'। हामारि मोनजाखो ना सोरबासो जाखो इसिबां बेल दामखाव बायनायलाय। र' खेंगासिनो र'। दर खेंनायालाय मासिथो गोबाव। ए मादैमोनसो, आंलाय बेखौनो सोरबासो सानदों आङो। फै जिराय फै। आङो एसे सिङाव खामानि मावनायखाय एसे गोबाव जादों। फै आदै मादै जिराय। आंलाय बेखौनो गोबाव जानायखाय सोरनावबासो फैफ्रांबाय नामा सानलाय लांदों। फैथारियाबो गोबावथारसोमोन नालाय, न'फ्राबो सोलायजोब्बाय, जायगाफ्राबो सोलायजोब्बाय। सोलाबथारा फैनोनो। दिनैसो खुनुरुखुम माबा माबि खाथायनानैबाबो फैथारबाय जोङो। सोलाबथारालै आदै, एकदम बोरमा मोसौआनो सोर नायगोन जायो। अब्लाबो दिनै जेने तेने फिसालाखौ बुंनानै गारबोथारबाय। हाबोरोथो नानियालाय बहाथो थांखो? बिदिनोलै आदै, माथो खालामबावनो। मावनानै जानायाव टाइमखौनो मोनखाया। नानिया नै सिङाव दङ, र' आं लिंहैनि। जिरायथ' दे, आं साहाबो फुदुंना लाबोखानि आङो। जिरायथ' दे मादै। दे जागोन थां फिसा। आगै, मादै आरो आदैया सफैबायमोन। ओमफ्राय आं जेबो नुवाखै दे, लाजिनाङा नोंसोर, आं जेबो नुवाखै। ए सफैबाय आदा, आं थांगासिनो दं र'। मादै, आयै आंनि फिसा हिन्जाव, ओरै फै निबो जिराय फै। आयै हामथारबाय सना, लोखिलाय। सफैबाय आइ सना, जि लामाखौनो आन्दायनानै सोरनावबासो हाब्रैहैनोसैमोन। फैथारियाबो जि गोबाव जाबाय नालाय। निबो फै आइ, निबो जिराय फै।
आयै फिसा अना खोनानो माब्रैथो बिदि जाखो दालाय मारैथो मोनखो देहाखौ हायना आगोलनिफ्राय एसे मोजांसिन मोनदों आदै फैनो होनबाबो फैनोनो सोलाबथारा जोंहाबो आदै सना एकदम खामानिफ्रानो धुम धाम मोसौ मोसा दाउ अमा दंसोगारो नाया नोंनानाव मोनहा नायथ्रा एसेबो एकदम फांफुंल'थार बेखौमा दिनै जेने तेनेसो गबोथारबाय न'निफ्राय माबा माबि थगाय थसि बुंनानैसो गारबोबाय दाबा बोरै नायगोन अमा दाउफोरखौबा सिन्थासो जाहरबाय आङो नायखागोन बियो मादै आजुलिया बुंबानो मावखायो खामानिफोरखौ माथो मावबाबो नोंनानावा एकदम साल'ले हायना नोंबायदि एकदम मोजां गनखौनो मावलाङा साखौल'सिबो सिथ्लाफोरखौबा दाखोआनो थाङा आयै फिसा मेथाइबो लाबो रोङासै आङो जानायाबो माबाफोर बासिदों खोमा साननानै लाबोआसै आं सफैबाय मादैया दैमोन जानायखौलाय डक्टरा बासिनो थिननायखाय जागासिनो दं आं बेबायदिनो सोर जाखो सिनायासै आङो मादै दाखालि आं नोंनो फनाव खोन्थाहरनाया हायनानि जावैसोआ बेनो मादै खुलुमबाय मादै जिउ गोलाव जाथों फिसा खुलुमबाय आदै दे फिसा जिउ गोलाव जाथों लामायाव जेबो डिस्टार्ब मोनबोआसैना आदै मादैमोनहा गैया आदै जेबो डिस्टार्ब मोनबोथ'वासै न'खौसो आन्दायदोंमोन बे नंगौना नङा होननानै बैथिंसो थांब्रेनसैमोन लामायाव थागथिग सासे मानसि लोगो मोननानै सोंनायखायसो हाबफैनो रोंबाय नङाब्ला लामाया आन्दायसिगौमोन जोंबो फैटारिया गोबावथारसै नालाय जायगाफ्राबो सोलायजोब्बाय ओरै मानसिफ्राबो मालाय मोजां न' लुजोबथारबाय नालाय ओंखायनो आन्दायलांदोंमोन दे जेबो नङा मादै एबार फैबायना फैबाय थानो हासिगोन ओमफ्राय जावैसोना न'आ अबहायथो मादै जोंनिखौ खाग्राबारि होनो दे राखेब आरो हायना नोंसोर सिङाव थांथ' आं मादैजों फंनैसो खोथा रायलायनो दे जागोन आदा हायना फै हा बोरैथो बिदि जाखो गौतम मानसियानो नायजाला माथो हामथारबाय मा बुंबावनो आदै आङो दा हायनानि महरखौ नायब्लानो गोसोआव बिराद गाबखांनाय फैयो आंनाव मानसिखौ नायब्लानो मोदै रथ'सो गयो मेगननिफ्राय नायनोनो हाला आङो जाय गथ'नि मोखाङाव सानफ्रामबो मिनिनायल' दङमोन बै गथ'नि मोखाङाव दिनै गाबनाय मेगननि मोदैल' नुसै आङो गोसोखौनो बोरैबा मोनबाय आङो आदै मादैमोन डक्टरा बुंदों फाहामनो हालिया जा जायो इसोरनि सायावसो फोथायनायखौ लाखिनो थिनबाय दा बेनिखायनो आंबो बिराद दुखु मादै आदैमोन हायोब्ला नोंसोर साननैसो थालांदो जोंनावनो ओमफ्राय माथो चेन्नाइयावबो खोनानो मोनदों मोजां डक्टर दङनो बेफोराव लांनाय नायाखै होनबा मादै आं सानदों मा हायनाया साननैसोनिल'सैबालाय आङो हायनानि जा साननाय बेखौ जाफुंहोनानै जुदि मोजाङै थायोब्ला आं बेखौ चेन्नाइयावनो लांगोन राखेबनि लोगो दंखायोनो चेन्नाइयाव डक्टर मावनाय बेजोंनो कन्टेक्ट खालामलायनानै दा लेंहरदों इसोरनि अननायाव बेयाव लांनानै मोजाङै हामोबा हामगौ सानदोंमोन आङो मादै बेमाराबो मादै हायनानियावसो जानानै होबाय आंनियावनो जानानै होबा जायोमोन हायनानि मोखांखौ नायबानो बिखा खामखांनाय मोनोलै आङो मादै बिराद दुखु मोनो आङो बिराद मोथो सानबाबो सानख'नो हाला आङो मादै मा खालामबावबा मोजां जागोन माबा मोनसे उफाय दंबा मोजाङै खोन्थालांदो आदैमोन नोंसोरनाव सोरबाफोर मोजां डक्टर सिनायनाय दङबा आं जेरावखि जाया फाहामनानै होथारगोन आङो जेसेबांखि रां थाङा मानो आंनि बिनानाव सासेखौ आङो हा फाननानैबाबो नायगोन आङो मादै आदैमोन एसे खबर लानाय नाय अबावबाफोर दंबायो खोमा खना जिरायनानै गाबखुमाबायगासिनो गावबो बिनि गाबनायखौ नुब्लाथाय बिखायानो अरखि रोहो खामनाय बायदि मोनो आङो मादै बिराद मोदैयानो थर सिरिबोयो मेगननिफ्राय लाखिबाबो लाखिनो हाया आङो दे आदै बारा जिंगासिनो नाङा चेन्नाइयावनो लांनाय नाय बेयावनो मोजां होनो बयबो माथो आरो बयबो हामनानै फैयो होननानै बुंदों बेयावनो देखायनायबानो जाबाय जेसेबां रां नांगौ जोंबो एसे हानायखिनिखौ मदद होगोन खायसे डक्टरफोराबो थाखा फैसा जानायखौल' मिथिथारगौलै आजिखालि माथो बेफोरबायदि बेमारफोराबो थाबैनो हामनाय खोनायोलाय ओमफ्राय एसे रांफोरालाय थाङो आरो रां थांनायखौ सिन्था खालामाखैलै आं मादै मानसियाल' मोजाङै मोजां हामथो जेसेबां हा हु दङ बन्दक होनानैबाबो फाहामगोन आङो जेसेबां मोजां डक्टर मोनगोन जेसेबां रां नांगौ एसेबां होगोन आङो नाथाय आंनि बिनानावनि बेमाराल' थाबैनो हामथो बिनि दुखुखौ नुनानैनो आं थानोनो हालिया
खना खना थानानै गाबखोमाबायबाबो आग्रो मोनासै आङो मादै आदैमोन। बिनि थाखायनो आदै मादैमोन आं नोंसोरखौ लिंहरदों। आंहा बिमा बिफा गैजा रोङा मावरिया जोङो। नोंसोरनो जोंनि बिमा बिफा बायदि जाबाय जेब्ला, ओंखायनो आं नोंसोरखौ बाथ्रा फंसे रायलायनो लिंहरदोंमोन आदै मादैमोन। मा बाथ्रा फिसा बुं दे। मादै आरो आदै नोंसोरथ' मिथिखायो जों हावरिया होननानै, आरो बेनि लोगोसे आरो मावरियाबाव। मादै आरो आदै मैयानि दिनाव हायनानि दुखुखौ नायनानै थानो हायासै आङो। बियो ओरैबायदि गाबदों जेब्ला बेखौ जोङो हस्पिटालनिफ्राय लाबोदोंमोन। नैबे सियारावनो जिरायनानै सानैजों रायलायबाय थानायखौ आङो थाग थिग बोरैबा खोनानो मोन्दों आङो मादै। बिसोरो अबेबा मन्दिराव थांनानै समायखिरा लानाय दंमोन जाहैदों, आरो बे समायखिराखौ माने फोथाय खेबसेयाव जासिगोन होननानै हायनाया बिराद गाबदों मादै। आरो बिनि बाथ्राखौ खोनानानै आं बिराद दुखु मोन्दों आङो मादै, बिराद दुखु मोन्दों आङो। गावसोर सानैजों जुलि जानायनि रादाय लादोंमोननो मादै। दा बे जुलिखौनो जानो मोननाय नंला, आङो साननैसोनि आलासिल'सै होननानै बिराद गाबदों मादै, बिराद गाबदों। बिनि थाखायनो आङो दा नोंसोरखौ बे बाथ्राखौनो रायलायनो लिंहरदों आङो। नोंसोर मा बुङो? साननैसोनि आलासिल'बाबो जेब्ला राखेबा आंनि बिनानावखौ गनायबाय अब्ला आङो बे हाबाखौ होनो थाखाय राजि दङ। हायनानि गोसोआल' गोजोन जाथोंसै, बिनि गोजोननायानो आंनि गोजोननाय मादै। नोंसोर मा बुङो आदै? जों आरो मा बुंनो आदै सना, हायनानि गोसोआ जेराव गोजोननाय दङ बिब्दिनो खालामबानो जाबाय। जोंबो राजि दं दे। राखेबाबो सासे मोजां सेंग्रा बायदि नुदों आङो। जुदि एसेबां गिदिर बेमारखौ नुनानैबाबो बियो जुदि आंनि हायनाखौ जुदि एसेबां मोजां मोनदोंब्ला जोंहा बेवहाय जेबो बादा गैया। गौतम फिसा, नोङो जा सानदों मोजांखौनो सानदों। गावनि बिनानावनि थाखाय आजिखालि बेफोरबायदि बिदा मोननांगौआ जोबोद गोब्राब। बेनिखायनो आं बुंदों गौतम, बिसोर सानैनि हाबाखौ थाबैनो होनाया मोजां जागोन होनना। औ मादै, आं सानदों मा नैबे शिवरात्रिनि सिगांनो बिसोरनि जरा जुलिखौ होगोन होनना। माब्ला मा जालाङो मादै, मानसिनि जिउआ थास' बिलाइनि दै बायदि। बिनिखायनो मादै, आङो नैबे शिवरात्रिनि सिगांनो बिसोरनि जुलिखौ होना होनोसै। नोंसोरबो साननैसो थालांबावदो मादै। गौतम फिसा, जोंहा हायनानि थाखाय जेबो बुंनांगौ गैया। हायनाया जेराव गोजोननाय दङ बिब्दिनो खालामदो। दे जों थालांसिगोन। आङो फिसालाखौ बुंहरसै जों साननैसो थालांबावनोसै होननानै। जोङो हाबाखौ दुमदामैनो फाथिना थांसै। दे बिब्दिब्लालाय मादै आरो आदैमोन, बाथ्राया बिदिनो थाथोंसै। ओंखामबो उखैबाय खोमा नोंसोरो, ओंखाम जाहैदिनिथ'। आरो बे बाथ्राखौ आङो राखेब आरो हायनानोबो खोन्थानोसै। बिराद गोजोननाय मोनगोन बिसोरो बे बाथ्राखौ खोनाबोला। आदै, नोङो आंजों हाथायाव एसे थांफानांगोन। हाबानि खरसाफोरखौ थाबैनो लाहार फाहार खालामदिनि। दे जागोन फिसा, जागोन। सोर दंथाय सिङावबा? बिराद मानसि दंसोगारो आरो दाना। दाबो गैया रे, जेबो नङा हाबायाव फैनायालाय। माखौ लाजिनांगौ जाखो? हायनानि हाबासो जाखांना थांगोन थिगसेनो। ओइ जाम्बि, बिमा जानो रेडि जाखादो नोङो। नालाय नोंनामाथाय राखेब, नोंनिसिम जोबोद जोबोद साबायखर आंनिफ्राय। नोंदि आंखौ दिनै एसेबां गोजोननाय होदों, एसेबां खुसि होदों, बेनि थाखाय जोबोद साबायखर राखेब। जाम्बि होन नोङो, आं नोंनि फिसायसो दिनैनिफ्राय। बेवहाय साबायखर थाबायखरनि जेबो खोथा गैया। जेरै खामानि एरै मदद। नों आंनि हिन्जाव, आं नोंनि हौवा, बुजिबाय जाम्बि? अब्लाबो राखेब। जेबो दा बुंसै आरो। ओमफ्राय दिनै नोंखौ जोबोद समायना नुदों हायना। थारैनो नों आंनि जिउनि रानिमा। नोंखौ रानि बायदि खालामना दोनगोन आं। आंखौबो हेन्डसाम नुदों आरो ना एसे? नोंलाय माथो सिगांनिफ्रायनो हेन्डसामखा। नंगौना? आं हेन्डसाम नङामोनब्ला नों आंखौ गोसो थोनायबो नङामोन खोमादां ना? बिदि नङा, आं नोंखौ मोजां मोनखायो माथो। हो जाम्बि, ओरैनोसो बुंदां।
जाम्बि हिनजावलाय। हायनानि मोखाङाव दिनै मिनिनायखौ नुनानै जोबोद गोजोननाय मोन्दों आंनि गोसोआ। बेबायदिनो रंजा खुसि थाबाय था नोङो आंनि हायना, आंनि जिउ। नोंनि बिदि मिनिनायखौ नुयोब्ला आंनि गोसोआ थारै जोबोद गोजोननाय मोनो। आरो हायना, नों जेबो जिंगासिनो नाङा, नोंनि बेमारखौ आं थाबैनो फाहामगोन। मा सानखो? हा? जेबो सानाखै आङो। जोबोद समायना नुदों नोंखौ दिनै हायना। बेखायनो दिनै नोंखौ नायबाबो अहाबथाराखै आङो।